Prize online ada sebenarnya video dari sebenarnya bapak dari semua जोंहा मोनसे हौवाफोरजों हायो मोनसे सिगाङाव जानानै स्टेजजों मोनसे हौवाफोरा थालांबाय आं दा बेखौहाय मावफुंनानै लाबोनो थाखाय थांखि जाबाय जोंहा बे बिदायनि समावहाय सानमोननो होनो थाखाय जोंहा मुंबो गैया बेखायनो जोङो हाखु दाखुनि गेजेरावब्लाबो जोङो सानमोननो नांगौखिनि रोखोमैहाय माखासे अनसुंथाइफोर होलांनो हायाब्लाबो जोङो सानमोननो मोनसे बर'नि सिनायथि आर'नाइनि गेजेरजोंहाय जोङो सानमोनखौहाय बरायनानै लानानैहाय जों सानमोननो साबायखर बावनो थाखाय जोङो दा बे समावहाय थांखि जादों बेखायनो जाहाथे गाबज्रिनायजों लोगोसे सारमोनखौबो गाव गावनि सिनायथिखौहाय सिनायथि होनानैहाय जाहाथे जोंनि बिए दुब्लि सेमिस्टारनि आंनिनो आंगो लोगो बिथांमोनखौहाय बे फरायनाय हाबाफारियाव जाहाथे आर'नाइखौहाय सोफायो बेखौहाय आं गिबियावनो मिथिनानै होनाय जाबाय दा बे समावहाय आङो गिबियावनो सिनायथि होनो सानदों जोंनिनो जरहाट फरायसालिमानि बर' बिफाननिनो गाहाय फोरोंगिरि डक्टर आगोलां बसुमतारी सार साला बायजोआव फैयो नैथियावहाय आङो सिनायथि होनो सानदों डक्टर मिहिर कुमार ब्रह्म सारखौहाय दा बे समावहाय गावनि सिनायथिखौहाय लाबोनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरो लोगोसेनो जोंनि थामथियावहाय आङो सिनायथि होनो सानदों एसिस्टेन्ट प्रफेसर बिप्लय ब्रह्म सारखौबो गावनि सिनायथिखौहाय एस'सियेट प्रफेसर सारखौबो गावनि सिनायथिखौहाय लाबोनो थाखाय गुरैयै फरायनाय जाबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइनि गेजेरजों फरायलांनानै थाबाय ब्रैथियावहाय सिनायथि होनो आवगायदों जोंनिनो बिन्दु बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौहाय लाबोनो थाखाय गुरैयै फरायनाय थाबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइनि गेजेरजों फरायलांनानै लोगोसे जोबथियाव सिनायथि होनो आखायाव लाबावदों हागोन ब्रह्म सारखौबो गावनि सिनायथिखौहाय लाबोनो सारखौबो गांसे आर'नाइनि गेजेरजों फरायलांनाय जाबाय समावहाय आलासि सिनायथि होनाय हाबाफारि एबा जोंनि बिए दुब्लि सेमिस्टारनिफ्राय फरायनानै लानाय हाबाफारि आं बेखौहाय डिसिप्लिनाव दोनथ'बाय आरो बाखि जेनाखि थानाय बिथांमोनखौहाय उननि समावहाय फरायनानै लागोन दा बे समावहाय दिनैनि बे बिदायनि हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय बिए नैथि आरो ब्रैथि लोगोसे सारमोन बेयाव नुजाथिनो हानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोननिसिम गिबियावनो आङो बिए दुब्लि सेमिस्टारनि जानानैहाय नोंथांमोननिसिम सिगाङावनो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि दुब्लि सेमिस्टारनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दा बे समावहाय आङो नोंथांमोननियावहाय लोगोसे सारमोननियावहाय गिबियावनो आङो खेमा बिनो सानदों जोंहा गिबि फरायजेननाय समनिफ्राय लानानैहाय जोङो सारमोननि सिगाङावहाय माखासे जेनाखि बाहायथावै आखुफोर एबा रायज्लायथावै रावफोर आरो लोगोसेनो बेबायदिनो माखासे दिन्थिथावै आखुथायफोरखौ दिन्थिनानैहाय जोङो माखासे बिथिङावहाय जोङो सारमोननि गोसोआवहाय दुखु होबोबाय आरो लोगोसेयैनो जोङो सारमोनखौहाय अपमान खालामबोबाय बिनि थाखाय आङो गिबियावनो दुब्लि सेमिस्टारनि जानानैहाय सारमोननिसिम खर'गंग्लायैहाय निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो लोगोसेनो फंबाय बिनानावमोननिसिमबो जोङो नोंथांमोननि सिगाङावहाय माबा मोनसे भुल गोरोन्थिफोर एबा माबा मोनसे नोंथांमोननि सिगाङावहाय मानहानि एबा अपमान खामानिफोर नोंथांमोननि सिगाङाव मावफ्लांबायबा एबा नोंसोरखौ सनमान होनो रोङाखैब्ला नोंथांमोनहा जाहाथे जोंखौहाय अननानैहाय खेमा खालामनो आङो बेखौहाय नोंथांमोननिसिम खर'गंग्लायैहाय आङो देरसिन जानानैब्लाबो नोंथांमोननियावहाय निमाहा बिनाय थाबाय दा बे समावहाय जोंहा नोंथांमोननो
बे बिदायनि समावहाय खालामनो थाखाय जोंहा नंगौ गैया लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावहाय बे बिदाय फोरबो बे फोरबोआवहाय जोंनि जिबनावहायबो मोनसे दुखु मोननाय एबा माखासे थासारिखौहाय लानानै दुखु मोननाय आरो लोगोसेनो खुसि बे मोननै जिनिसा जोंनि गोसोआवहाय सौग्रावदों मानि थाखाय दुखु होननानै बुङोब्ला जोङो बेवहाय फरायजेननायनिफ्राय लानानै दिनैहाय जोंहा बिए जोबथि समसिमाव जोंहा सफैबाय दा बेखायनो जोंहा नोंथांमोन थांनाय समनि गेजेरावहाय समनि थिननाय बायदिहाय जोङो बे कलेजनिफ्राय एबा जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानाय एबा नोंथांमोनजों दिनैनि बायदि जेनाखि जथुम्मायावहाय रायज्लायनो मोननाय एबा नुजायनाय बेफोरबायदि समा जोंनि थाखाय जोबथि सम आरो बेबायदि समखौहाय जों नोंथांमोनजोंहाय हयथ' लोगोबो मोनज्लायना जानो हागौ बेखायनो जोंनि जिबनावहाय जोङो गोबांथार दुखु मोननाय बेफोरबायदिया सोमजिदों आरो लोगोसेनो जेनाखि माखासे बिथिङावहाय लानानै जोंनि जिबनावहाय खुसि जानाय बेफोरबायदिखौ जोङो नायोब्ला जोंहा जेनाखि सोलोंथाइ बिथिङावहाय जोंहा दावगालांबाय थानांगौनि थाखाय जोंहा स्टेप बाय स्टेप आग बारायलांनांगौनि थाखाय जोंहा बे बिथिङावहाय जोङो जेनाखि फरायलांबावनांगौनि थाखाय जोङो बे कलेजनिफ्राय जोङो गुबुन इउनिभारसिटिफोराव आगान हैगोन दिनै बेफोरनि थाखाय जोङो जोंनि जिबनावहाय मोनसे रंजाखांनाय एबा खुसिनि समा दिनै बेफोरो जोंनि जिबनावहाय नुजादों दा बेनिखायनो नोंथांमोनहा दि जेनाखि जोङो मोजांथार समखौहाय लानानैहाय दिनै बोथोरफोरा गोब्राबब्लाबो दिनै बेबायदि समखौहाय लानानै नोंथांमोना जोंखौहाय जेनाखि बिदाय होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै नोंथांमोना जोंखौहाय मोजांथारैहायनो बिदाय होबाय दा बेनि थाखायनो जोंहा नोंथांमोननो होफिननो थाखाय मुं गैया बेखायनो फिन खनसेबाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बिए जोबथि सेमिस्टारनि जानानैहाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसेनो आङो जोबथारनायावहाय जेनाखि आलासि सिनायथि होनाय हाबाफारिया जोंहा खालामदोंमोन दा बे आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौहाय आङो होफिननो थाखाय आङो आवगायनाय थाबाय जोंनिनो बर' बिफानगिरि गाहाय बिफानगिरि डक्टर आग्राम बसुमतारी सारखौहाय आङो गावनि सिनायथिखौहाय लाहोनो थाखाय गुरै थाबाय आरो लोगोसे जोंनि जोंनि सेमिस्टारनिफ्राय गासै आरनायनि गेजेरजों सारखौहाय बरायनाय थाबाय आया आङो आंनि जेनाखि बिदाय फोरबोआवहाय बिबुंथि लाखिनाय आं बे बिबुंथि लाखिनायखौहाय एसेखौनो फोजोबनाय जाबाय।